कनभिक्टेडखा हिसाबै आगोलावनो बिथाङा माखासे जिनज्रिनि गेजेरजों थानो गोनां जादों। अब्लाबो सान्ति सुक्तिखौ बिथाङाबो खालामबाय आरो सान्ति सुक्ति खालामनाय हिसाबै बर' हारिया सान्तिखौ लुबैनानै हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क'बर इउटिउब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारी सारा एनडिबिनि गायसनगिरि दियारनाब्ला रन्जन दैमारी सारनि सायाव मा बाथ्रा बुंखो, गिलु बालु एनडिबिनि सायाव मा बाथ्रा बुंखो, थारैनो बाथ्रा बेसेबां सैथो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांनो मोनगोन। दिनै रन्जन दैमारी सारखौ उदां खालामनायनि बाथ्रा बुंदों आरो मानि समाव आरो माब्रै जोंहा रन्जन दैमारी सारखौ माब्रै जोबथेसालियाव जोबजाखो आरो रन्जन दैमारी सारा बोरैहाय जोबथेसालियाव जोबजानानै दं आरो दासिमबो मानो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मानो उदां जानो हायाखै बे बाथ्राया बे भिडिअनि गेजेरजों बेरखांदों। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नुलांनो मोनगोन रन्जित बसुमतारी सारा बुंदों दि रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर दं जोबथेसालियाव जोबजानानै बिसोरखौ जों माबोरै उदां खालामनो हायो बेखौ जों नाजागासिनो आरो बे खम समनि गेजेरावनो जों बेखौ उइथड्र खालामनानै होसिगोन एनडिबिफोरनि केसखौ आरो लोगोसे रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर दं बिसोरखौ उदां खालामनोसै होननानै बिथाङा बुंदों। दिनै बिटिआर गोरोबथाया जोंहा जोबनो थांगासिनो, बारा गोबाव सम गैलिया, जोंहा साननैसोल'सै आरो बे साननैसोआवनो जोंहा रन्जन दैमारी सारजों लोगोसे गासै एनडिबिफ्रा उदां जासिगोन नामा नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। दिनै हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारी सारा बुंदों जे रन्जन दैमारी सारा दिनै बर'फोरनि सासे हिर' आरो बे हिर'खौहाय जों माबोरै उदां खालामनो बे बाथ्राखौ बुंदों। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा हाग्रा बिफान रन्जित बसुमतारी सारा दिनै रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर दं जोबथेसालियाव बिसोरनि सायाव मा बाथ्रा बुंखो आरो बिसोरनि न'खरनि बाथ्राखौ मा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन। अब्ला आङो दायो रन्जित बसुमतारी सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय रन्जित बसुमतारी सारनि बिबुंथिखौ। कनभिक्टेडखा हिसाबै आगोलावनो बिथाङा माखासे जिनज्रिनि गेजेरजों थानो गोनां जादों। अब्लाबो सान्ति सुक्तिखौ बिथाङाबो खालामबाय आरो सान्ति सुक्ति खालामनाय हिसाबै बर' हारिया सान्तिखौ लुबैनानै हाजार हाजार बोसोर बर' हारिया सान्तिखौ लुबैग्राखा मोनसे हारिखामोन आरो दिनै सान्तिखौ लुबैनानै सान्ति सुक्तिखौ जों खालामदोंमोन। खिन्थु सान्ति सुक्ति खालामसेयावबो आयेना दिनै भारतनि संबिजित बायदियै आयेना बिथांमोनखौ दिनै निमाहा होआखिसै। जों बावहाय रन्जन दैमारीनि न'खर बा बिथां बा बिथांनि लोगोफोर बा बिथांनि लोगोफोरनि न'खराल' दुखु मोनदों बे नङा, दुलाराय बर' हारियानो दुखु मोनदों। जुदिव आयेनाव हाबदोंब्लाबो माखासे राजखान्थिनि बेवहाय सायख्लुमबो थायो। गतिके राजखान्थिनि सायख्लुमनि गेजेरजों जेरावहाय जोंनि सरकारा जोंनि इउपिपिएल दोलोआ स्टेटआवबो सापर्ट दङ, सेन्ट्रेलावबो सापर्ट दं आरो जोंनि काउन्सिलनि बेरेखा दोलो बिपिआबो जेराव स्टेटआव इनडाइरेक्टलि सापर्ट दंखायो। गतिके जथायै जों बेखौ सावरायनायनि मोनसे हाबाफारि लानाया गाहाम होननानै आं सानदों आरो बेरेखा हान्जाफोरजोंबो जों सावरायनायनि गेजेरजों जोङो माबायदि लामा बहननो हायो जों नोजोर बोयो। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आरो नुखाबाय दिनै हाग्रा बिफान रन्जित बसुमतारी सारा दिनै रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसेबांनो एनडिबिफोर दं जोबथेसालियाव बिसोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो, गिलु बालु मा बाथ्रा बुंखो, थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो। थारैनो जोंहा बिटिआर गोरोबथाया जोबनो थांगासिनो, नाथाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारी सारा उदां जानांगौमोन। मानो गवासै नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। निस्सय थारैनो बे साननैसोआव रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर दं जोबथेसालियाव निस्सय उदां जागोन होननानै आं सानो आरो लोगोसे गासै एनडिबिफ्रा जे जोबथेसालिनिफ्राय उदां जायो। स' आं बेखौ आसा खालामो। स' बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारी सारा उदां जानांगौना जानाङामोन नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो आं नोंथांमोनखौ खावलायो रायजो राजा गासैखौबो आं खावलायो बे भिडिअनि गेजेरजों जे फैबाय थानाय बिटिआर बा बिटिसि इलेक्सनाव नोंथांमोना एसे सानै हयै सासे लिडारखौ सायख'नानै जाहाथे भटखौ होगोन बेखौ आं मिजिं खालामो। नोंथांमोननि भटआ बेसेन गोसा आरो बे भटजोंनो जोंनि बर' हारिया जाहाथे जौगानायाव फैयो आरो गासै एनडिबिफ्रा उदां जायो आरो एनडिबिफोरनि केसा जाहाथे उइथड्र जायो। जे नोंथांमोननि भट होनायजों सासे बर'नि दैदेनगिरियानो लिडार जाहैयोब्ला निस्सय जोंनि बर' हारिया जौगागोनखौ आं नुहुरदों। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।